स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोरोबथानि 6.3 दफाखौ नोजोर बोनानै बिटिआर ओनसोलनि थामहिनबा बिटिआर हालामनि गंजि फरायसालिमाफोरखौ सरकारि खालामबाय। आरो बे बाथ्राखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे रादाब बिबुंसारनि गेजेरजों साबायखर बावनायखौ नुनो मोनदों। आरो बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिआर हालामनि थाखाय बिटिआर ओनसोलनि फरायसालिमाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौराङा बेनो जे बिटिआर गोजोन गोरोबथानि 6.3 दफा बायदि बे दफा बायदियै बिटिआर हालामनि गंजिथा डिग्री फरायसालिमाफोरखौ बे समाव सरकारि खालामनायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोजोननायखौ फोरमायदों। आरो बे बाथ्राखौ लानानैनो बा बे फरायसालिमाफोरखौ सरकारि खालामनायखौ लानानैनो गुबुन गुबुन जायगाफोराव फरायसालिमानि फोरोंगिरिजों लोगोसे फरायसाफोरा रंजानायखौबो नुनो मोनदों। बे लेखायैनो दुलाराय बर' फरायसा आफादा रादाब बिबुंसारनि गेजेरजों बिथांमोननि मोनसे साहसि खामानि मावनायखौ लानानै साबायखर बावदों आरो बरायनायखौ नुनो मोनदों। बेनि अनगायैबो गासै बिटिआर हालामाव गं 16 डिग्री सिनियर सेकेन्डारि जुनियर कलेज आरो गोबां हाई स्कुल थालांबावनाय आद्रा थालांबावनाय जे फरायसालिमाफोरखौ सरकारि खालामनांगौनि थाखाय बिथांमोना नेदों होनानै बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे रादाब बिबुंसारनि गेजेरजों बिथांमोना फोरमायदों। बे समाव नोंथांमोननो बे गोजोनथाव थामहिनबा बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादा होनाय जे रादाब बिबुंसार बे रादाब बिबुंसारखौ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होबाय। गोजोन्थों। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो एमएससिबि जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। एमएससिबि जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। एमएससिबि जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। एमएससिबि जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन। 9954273079 जानबुं अनजिमायाव।